गिबिसिनथाराव आफा इसोरखौ हामबाय होदों नोंथांमोनजों लोगोसे दिनैनि बे बिमानि सानाव जथुमनानै इसोरखौ खुलुमनो मोननायनि थाखाय आङो रंजानाय मोनदों। आङो बे मण्डलिनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोनखौ हामबाय होनो गोसो जादों आरो जेसेबां दिनैनि बे सानजौफु समावहाय ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोना जथुमफैनो हाबाय आङो साफ्रोमखौबो बरायनानै लायो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय न'खरनिफ्राय अननाय आरो गाहाम हामलायनाय साफ्रोमनिबोसिम जासिग्रोनाय जाबाय। दिनैनि प्रग्रामखौ जोङो बयबो मोनथिगौ बिमानि सान होननानै। बुहुमनाङैनो बे दिनैनि दिनखौ मे दाननि नैथि देवबारखौहाय बिमानि सान एबा बिमाफोरखौ मान होनो थाखाय खुंनाय जायो आरो बे सानावनो इसोरखौ खुलुमग्रा इसोरखौ खुलुमै साफ्रोमबो बिमाफोरखौ गुबुन गुबुन रोखोमै मान होनो थाखाय आवगायबोयो। आङो सान्दों जोङो बयनिफ्रायबो आशीर्बाद गोनांसिन, मानो होननानै बुङोब्ला जों गिर्जायाव फैनानै इसोरखौ खुलुमनायनि गेजेरजों जोंनि बिमाफोरखौ जोङो मान होनो थाखाय बे प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो इसोरनि राव सोलोंनायनि गेजेरजों जों गोबां आशीर्बादफोरखौ जों लानो हायो। दा गुबुनफ्राथ' गुबुन गुबुन रोखोमै दिनैनि दिनखौ फालिबाय, जोङो नाथाय इसोरखौ धन्यबाद होनायनि गेजेरजों दिनैनि बे दिनखौ जोङो फालियो। बेनिखायनो आङो सान्दों जोङो बयनिफ्रायबो आशीर्बाद गोनांसिन। जोङो बोसोरफ्रोमबो बे बाथ्राखौ जों खोनाबाय थायो। बिमानि साना माब्रै जागायजेना, बेखौ माब्रै खुंजेननाय जादोंमोन, बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो जों खोनायो। आमेरिका हादरनाव, इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका, जायखौ जों USA होननानै बुङो, बेवहाय सासे आइजोआ बे हाबाफारिखौ गावनि बिमाखौ मान होनो थाखाय जागायजेनदोंमोन। उन्दै बैसोआवनो बिनि बिफाया रुंसारि जानानै थांनायावहाय बिमाया बेसेबां खस्थ' लानानै गावसोरखौ खांबोदों, फेदेरबोदों, बे बाथ्राफोरखौ गोसोखांनानै गावनि लोगोफोरखौ लानानै 1907 मायथाइयावहाय 1907 मायथाइयाव बे हाबाफारिखौ गावनि लोगोफोरखौ न'आव लिंहरनानै बिमा थैनानै थांखांनायनि उनाव बियो बिमाखौ गोसोखांनो थाखाय बे हाबाफारिखौ मावदोंमोन। बिनि उनाव बियो लासैनो गिर्जायाव गोसारहैदों। गिर्जायाव गोसारनायनि उनाव मोनसे गिर्जायावहाय बेखौहाय फालिजेननो हमदों। उनाव गिर्जानिफ्राय बियो सरकारनिसिम सहैदों। इउनाइटेड स्टेट्सनि सिनेटफोरावहाय 1914 मायथाइयावहाय 1914 मायथाइयाव हादर नाङैनो बिसोरो बिमानि सान फालिनो थाखाय गनायथि होयो आरो मे दाननि 8 थारिखआव बे बोसोरावनो आमेरिका हादरनि प्रेसिडेन्ट, हादरगिरिया बे मोनसे मोजां फालिथायखौ नेशनेल हलिडे हिसाबै डिक्लेयार खालामनानै आमेरिका हादरनि गासैबो गिर्जाफोरावहाय फालिथारनांगौ होननानै फोसावनाय जादोंमोन। बेनिफ्राय बेबायदिनो गोबाव बोसोर बेबायदि फालिबोयै उनाव जोंनि BBCआबो 1991 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम बे बिमानि सान, मादार्स डे प्रग्रामखौहाय खुंबोबाय थादों।
दा बेनो जाहैबाय जोंनि बिमाखौ मान होनायनि मोनसे सुंद' जारिमिन। जोङो शास्त्रआव फरायोब्ला जोङो मोननो हायो बिमाया जोंनि थाखाय बेसेबां बेसेन गोसा। दिनैनि आयदाखौ सुजुगिरिया बिमाया बेसेन गोनां होनानै मोनसे टपिक होनानै सुजुनाय जादों। दा बे होखानाय आउटलाइननिफ्रायनो आङो सुंद'यै इसोरनि बाक्यखौ गुसुङै बुंलांनो थाखाय गसंनाय जाबाय। बे समावहाय बे इसोरनि रावखौ बुंलांनायनि सिगां आङो गुसुङै आर'ज खालामनि। सोरगोनि अनसुलासिन गोथां आरो गोथार फोरबो नोंखौ हामबाय होदों। नोंनि गिदिर अननायजों जोङो बेबायदि मोजां समखौ मोननो हाबाय। नों सोमोनांथाव इसोर, नों अनसुला इसोर, नों गोथां इसोर, नों गोथांफोरनि इसोर प्रभु आफा। दिनैनि बे गिदिर दिनाव जोङो जुथुमदों आफा जोंनि बिमाफोरखौ मान होनो थाखाय। प्रभु आफा जोङो जोंनि बिमाफोरनि थाखाय नोंखौ हामबाय होदों। हालेलुया आफा। नोङो गासैबो बिमा माहारिखौ बोर होनायनि थाखायसो जोङो बे संसारखौ नुनो हादों। बेनि थाखाय नोंखौ हामबाय होसै आफा। दिनैनि बे दिननि गेजेरजों जों साफ्रोमखौबो नोङो नोंनि बाक्यनि गेजेरजों गिदिरथार आशीर्बाद खालामदो आफा। जों नोंनि आथिंफोरावनो गथायसै आफा। नोंनि मुं बाख्नाय जाथों प्रभु आफा। नोंनि बाक्यखौ आङो नोंनि फिसाफोरनि सिगाङाव बुंनो समायथाव नङा, अब्लाबो नों आंखौ फोसावनायनि थाखाय नोंखौ हामबाय होदों आफा। नों आंखौ हेफाजाब खालामदो। बुंनाय फंफ्रोमबो रावा नोंनिफ्राय फैथों प्रभु। नोंनि आथिंफोरावनो गथायसै हामबायसै नोंखौ गासैबोनि थाखाय आफा। गासै आर'जखौ नों जोंखौ बासायनो हाग्रा नासरथे जिसु नामै बिबाय, आमेन। जोङो शास्त्रखौ जेब्लानाखि फरायो, बोसोन बिजाबनि 31 अध्यायखौ जेब्ला जोङो फरायो, बेवहाय बिमाफोरनि सोमोन्दै गोबां बाथ्रा लिरनाय दङ। बेनिफ्रायनो बेवहाय मोननै खोन्दोखौ थिखांनानै होनाय जादों। बोसोन बिजाबनि 37 बालाब 15 आरो 27 सारिखौ बेवहाय होनाय जादों। आङो बेखौ फरायनानै लानि। आङो बर' रावाव फरायना हरनायसै। बोसोन बिजाबनि 31 15 आरो 27 पद बेवहाय ओरैबायदि बुंदों। सान ओंखारा सायावनो सिखांनानै न'खरनि थाखाय जानाय मुवाफोर थाम थिम खालामो आरो गावनि लेंजोफोरनो मावनांगौ खामानिफोरखौ दिन्थिनानै होयो। जोङो 27 पदखौ फरायबावनि। बेयो लागारबो खामानियाव नांथाबबाय थायो आरो न'खरखौ बेङो। इसोरा बे रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो बोर खालामथों। जोङो नुनो हायो बिमानि बेसेना मा। जायफ्रा बाइबेल फरायो, जों बयबो बाइबेल फरायनांगौ। आसलथे बाइबेलानो जोंनि जिउनि थांनानै थानायनि आहार। बेनिखायनो जोङो बाइबेलखौ फरायनांगौ। जोङो जेब्लानाखि बोसोन बिजाबनि 31 अध्यायखौ 31 चैप्टार 31 खौ फरायो, बेयाव गोबां बिमाया मा मावो, न'खरखौ माबोरै जोथोन लायो, बे बाथ्राफोरखौ बेवहाय लिरनाय दङ।
दहाय सासे बिनानावा बिमानि खस्थ' लानांनायनि सोमोन्दै बाथ्राफोरखौ बुंलांबाय। आङो बे बाथ्राफोरखौ आरोबाव गोसोखांनो गोसो गैलिया, जों बयबो मिथिगौ। दिनै जोंनि बे फालिनायनि गेजेरजों जोङो जोंनि बिमाफोरखौ मान होदों, नंगौ। नाथाय जोङो बांसिन समावनो बिमा बिफानि बोसोनफोरखौ खोनासङालासिनो जों गोबां समाव जिउ खाङो। बियो बिमाफोरनि थाखाय दुखुनांथाव। मानसिया साफ्रोमबो नम्र, दुस्थ' खालामा, बोसोन लासोग्रा बेबायदि बयबो जाजोबनो हाया। मोनफा मोनफा बैसो थायो मानसिहा। उन्दै समाव बिराद दुस्थ' जायो, आंबो बिराद दुस्थ'मोन। नोंथांमोननि ओनसोलनि मानसिफ्रा आंखौ मिथियो माबायदि दुस्थ' खालामग्रामोन। आङो मोनसे जाथायखौ गोसोखाङो। सानसेखालि आङो गय बिफाङाव गाखोनानै गय फिथाइ जागासिनो दंमोन आरो आइया नुनानै लावथि लानानै जमबाय थादों। गोबाव ओंखारनो हायाखै, आं गय बिफां गोजौआव थाबाय थादों। हयथ' बे समावहाय जुदि आइया आंखौहाय लावथि लानानै जमामोनब्ला आं दा माने गय जानानै हाथाइफ्रा लेथ्रा खिराब खालायनाय मानसि जागौमोन खोमा, आं बिदि सानो आरोखि। जोंनि जिबनाव मोनसे बेबायदिनो जाथायफोर घटियो जायनि गेजेरजों जोङो उनावसो बिनि बेसेनफोरखौ जों बुजिनो हायो। सेंग्रा समाव, उन्दै समाव जोङो माने सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ एसे माबा जायो नालाय, मा होननानै बुङो, मोनसे बैसोआवहाय बेखौ मावब्र' बैखौ मावब्र', गाज्रि खामानिबो मिथिया, मोजां खामानिबो मिथिया, गासैखौबो मावनो गोसो जायो आरो बेबायदि मोनसे सम सफैयो। नाथाय जाय मानसिफ्रा बिमा बिफाजों बेबायदिनो माबा गाज्रि मावनायनि थाखाय रायजायो, बुजायो, बेबायदि समावहाय जुदि राग जोंनानै बोराबनानै बिमा बिफानि बोसोननिफ्राय गोजानाव थायो, बेबायदि मानसिनि जिबनाव खिन्थु रंजानाया फैनाय नङा उनावहाय। दिनैनि बे सानावल' बिमाफोरनो फिसा गिफ्ट होनायफोरनि गेजेरजों, मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों जोङो मान होनांगौ बे नङा। बिमाया बिमाखा। जोङो सानफ्रोमबो बोसोन मानिनायनि गेजेरजों जोङो बिमाफोरखौ जों मान होनांगौ। बोसोन मानिनायानो मान होनाय। दा बेनिखायनो जोङो जेब्ला शास्त्रआवहाय नायो अब्ला जोङो नुनो हायो, जागायजेननाय बिजाबाव जोङो नुनो हायो, गोबां खस्थ' लानानै जोनोम होसेयावबो सासे बिमाया गावनि जिउखौ बियो हगारनो गोनां जानायखौ जों नुनो हायो। बेन्जामिननि बिमा। दा बेबायदिनो बिमाफ्रा गोबां खस्थ' लायो गथ'खौ जोनोम होनानै ओरैनो दोना। जोङो मालाबा समावहाय निउसफ्राव खोनानो मोनो सोरबा बिमाफ्रा गथ'खौ जोनोम होनानै डास्टबिनफ्राव गारलाबायनानै फैनाय।
बेफोरो आलादा बाथ्रा। नाथाय जोंनि बिमाफ्राथ' जोंखौ बेबायदि खालामाखै। बिसोरनि थासारिया आलदा, जोङो मिथिगौ। स्लाम एरियाफ्रावहाय गोबां रोखोमनि जाथायफोर जायो। मादार टेरेसाखौ जोङो मिथियो। बियो बेबायदि गोदाव सोराव बिमाफोरजों गारनानै गालांजानाय, बिफाफोरजों नागारनानै खारलांजानाय गथ'फोरखौ बियो जोथोन लादोंमोन, जोङो मिथियो। जेसे सम जोंनि बिमाफ्रा जोंजों लोगोसे थायो, जोङो जोंनि बिमाफोरनि गुनफोरखौ जोङो समावहाय बुजिनो रोङा जानानै थायो। नाथाय जोङो जोंनि सानफ्रोमबोनि दिनाव बिमाफोरखौ जोङो मानिथारनांगौ। बे बिमाखौ मानिनाय बाथ्राया जोंनि बाइबेलनि मोनसे हुकुम। जोङो 10 आयगाखौ जेब्लानाखि फरायो, 10 आयगायावहाय 4 आयगाया इसोरा गावनि सायाव गावखौ माबायदि फालिनांगौ बे बाथ्राखौ बुंदों। बिनि उनावनो लोगो लोगो 5 नम्बरावहाय नोमा नोम्फाखौ मान हो होननानैहाय बुंदों इसोरा। गावनि एसेल' गाहायसिनाव बिमा बिफाखौ इसोरा मोनसे जायगा होनानै दोनदों। बिनिखायनो बे संसारावहाय बिमा बिफाया जोंनि थाखाय इसोरजों समान। बेनिखायनो जोङो मानिथारनांगौ। बेयो बाइबेलनि हुकुम। आरो जोङो जेब्लानाखि इफिसियानि 6 अध्याय फरायो, बेवहाय जोङो 2-3 पदखौ फरायोब्ला जोङो मोनसे बाथ्रा नुनो हायो। नोंथांमोना नायनो हागोन। एफिसियानि 6 अध्याय 2-3आवहाय ओरैबायदि लिरनाय दङ, नोमा नोम्फानो मान हो, अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नोङो हादराव गोबाव जोरगोन। जबान होखानाय सेथि हुकुमा बेनो। बर'आवहाय आङो बे जोबथा लाइनखौ बांद्राय थिग मोनाखै। बेयो ट्रेन्सलेसनाव कारेक्ट हिसाबै बियो गोरोबाखै। जोङो इंराजि बाइबेलखौ बोदलानानै नायोब्ला बेवहाय जोङो नुनो हागोन, ओरैबायदि लिरदों, Honor your father and mother, which is the first commandment with promise. सेथि हुकुम, जाय हुकुमजों लोगोसे मोनसे समायखिरा होफादेरनाय दाजाबदेरफानाय दङ होनदों। नोमा नोम्फाखौ मान होल' होननानै इसोरा बुङाखै। मोनसे समायखिरा लाफादेरदों। बे समायखिरायानो जाहैबाय नोङो हादराव गोबाव जोरगोन। इसोरनि बे प्रमिस, जायखौ इसोरा सिगांनि 4 आयगायावहाय जेरावबो बियो होफादेरनाय जायाखै। खिन्थु बिमा बिफाखौ मान हो होननायजों लोगोसे अब्ला नोङो हादराव गोलाव जोरगोन होननानै बुंदेरदों इसोरा। दा बेनिखायनो जोङो जुदि बिमा बिफाखौ मान होनो रोङाब्ला, जोंनि बिमा बिफाफ्राबो मोनसे समाव गथ'फोरमोन, बिसोरहाबो बिमा बिफाफोर दङ। जों साफ्रोमबो बुंनो थाङोब्ला फिसाफोर, जों बयहाबो बिमा बिफा दङ। बिमा बिफाखौ मान होनाया बेयो इसोरनि गिदिरथार मोनसे हुकुम। सिखाव दाखाव मानसिदार सिथार होननायनि सिगां बिमा बिफाखौ मान हो होननानै बुंग्रोथारदों इसोरा। बेनिखायनो बे इसोरनि हुकुमखाय जोङो फालिनांगौ। जोङो बिजिरनानै नायोब्ला, अब्ला नोङो हादराव गोबाव जोरगोन होननाया, बेखौ जुदि जोङो एसे सिन्था खालामोब्ला, अब्ला बिमा बिफाखौ मान होआब्ला जोङो हादराव गोबाव जोरनाय नङा ने? हादराव गोबाव जोरनाय नङा नामा? बिमा बिफाखौ मान होआब्ला जोङो फरायनि दे, जोरमारनाय नङा। बाइबेलानो खिथायो। इसोरा बुंदों बिमा बिफाखौ मान हो, अब्ला नोङो हादराव गोलाव जोरगोन।
मान होआब्ला खिन्थु जोरमातनाय नङा बेखौहाय बाइबेलानो आरोबाव गुबुन मोनसे पदनि गेजेरजों बेखौहाय फोरमायथियो। जोङो ओंखारलांनाय बिजाबाव जुदि नायोब्ला ओंखारलांनाय बिजाबनि 21 अध्याय 15-17 खौ जुदि फरायोब्ला जोङो नुनो हागोन। एक्सोडास 21 ओंखारलांनाय 21 अध्याय जोङो फरायनि 15 आरो 17 आं बे मोननै पदखौ फरायगोन। सोरबाया गावनि बिमा बिफाखौ बुयोब्ला बियो सिथारजानो नांगौ। 17 पद, सोरबाया गावनि बिमा एबा बिफाखौ साव होब्ला बियो सिथारजानांगोन। नै गोदो गोदाय इसोरा मसेनि गेजेरजों होनाय हुकुमाव जाय मानसिया गावनि बिमा बिफाखौ अजोथोन खालामो, गावनि बिमा बिफाखौ नेवसियो, बुयो, रायो, बेबायदि फिसाफ्रा संसाराव थांनानै थानो समायानो सिथारजानांगौ आरोखि मसेनि नियमाव। जोंनि दानि नियमावथ' गोदान नियमावहाय जोङो मिथिगौ मा होननानै बुङो, बाइबेला माने संसारनि आयेनजोंबो मोनसे टार्म्सआव दङ। जोङो मिथिगौ सासे मानसिया जुदि गुबुन सासेखौ सिथारनोब्ला बियो मार्डारार हिसाबै, मानसि सिथारग्रा हिसाबै दाय दन्द खालामजायो। जोंनि कर्टना बेखौहाय, जोंनि आयेना बेखौहाय पारमिसन होआ। बिनिखायनो रायजो हुआयै हैद बे बिमा बिफाखौ बुयोलै होननानै सोरखौबा जों बुथारफैनो हाया। नंगौना नङा? हायो खोमा? हाया। जों बुथारनाब्लाबो इसोरानो माबा मोनसे गति होगोन बिनि जिबनाव, बियो गोलाव जोरनाय नङा। आं मोनसे जाथायखौ गोसोखाङो। गोबाव सम सिगाङो बे जाथायखौ मिथिदोंमोन। मोनसे जायगायावहाय सासे सेंग्रासा गथ'आ बिमा बिफानाव बाइक दाबिबाय थादों आरो बाइक दाबिदों। बिमा बिफाया होनो गोसो गैया। लेखा फरायग्रो, मोजां फरायग्रो होनदों, होनो गोसो गैया। होआब्ला थैनायसै आं, होआब्ला थैनायसै आं, बेबायदि आरोखि बिमा बिफानि सिगाङाव बिनि एन्सारा। उफाय गैया, माथो खालामबावनो, बिमा बिफाया मालाय होबाय, बाइकआ मोनबाय, दाब्राय खावलांनानै हारसिंनो सौखुथुनानै हारसिंनो सौखुथुनानै थैबाय बियो। अब्लालाय माथो लाब जाखो, बाइक मोनाब्लासो थैनाय होनदोंमोन। बाइक मोननानैबो हारसिङै सौथुनानै बियो थैहैबाय। माथो लाब जाखो बिनि जिबनालाय? दा बेनिखायनो साननो गोनां जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा, जों ख्रिस्टियान फिसाफोर, जोङो गावखौ गुबुनफोरजों रुजुनोनो समायथावा। अब्ला जोङो बोसोन मानिग्रा जानानै गोलाव हादराव थांनानै थानानै जिउ खांनो, ना बिमा बिफानि बोसोनफोरखौ नेवसिनानै दुस्थ' आखुफोरजों साग्लोबजानानै गावनि जिबनखौ नस्थ' खालामनानै लानो? बेखौ जोंनि लाइमोनफोरा साननो गोनां। जोङो जसेफनि जिबनखौ नोजोर खालामोब्ला नुनो हायो। जसेफआ उन्दै समनिफ्रायनो बियो बिमा बिफाखौ जोबोद मानिग्रा गथ', जायनि थाखाय बिफायाबो बिखौ बिराद अनोमोन। सानसेखालि बिफाया बिखौ थिनहरबाय, थां नोंदामोनखौ हाग्रायावहाय बोरमा गुमनायफोरा माब्रै सोलिनानै दं एसे नायखावनानै फै थिनहरदों। बियो मानिदों, लोगो लोगोनो बियो थांदों। हारसिङै हाग्रा बंग्रा अरनबारियाव बियो थांनानै बिदाफोरखौ नागिरहैदों। बिदाफ्रा बोराबनानै दंमोन बिखौ, सिमां नुग्रानो मा नुग्रानो, जोंनिफ्राय देरसिन जानो हास्थायो बियो, बेखौ गाज्रि मोनोमोन बिदाफोरा।
आफायाबो बिखौसो बांसिन अनो, न'आव आलो आलो थानो मोनोलै बियो, बेबायदि बिसोरहा साननाय दङमोन। ओमफ्राय फंबायखौनो बिसोर सिथारनो नागिरदोंमोन, सिथारनाखिसै अबसे इसोरा बासायदों। गोथौ दैखराव गारसननानै दोनदोंमोन, नाथाय अब्लाबो उनावहाय बिदा देरसिना बोखांहोनानै बेबायदिनो इस्माइलाइटफोरनोहाय फानहरदों। ओमफ्राय मिसर हादरनाव बियो सहैदों, बान्दा हिसाबै फाननानै दोनहैजादों। बेयाव थानाय समावबो बे उन्दै समनिफ्रायनो इसोर गिग्रा आरो बिमा बिफाखौ मानिग्राखाय जेखि अबस्थायाव थाया मानो बे गावनि इसोरखौ गाराखै। आरो बिनि जिबनाव गोबांथार परिखाफोर फैदोंमोन। पटिफारनि हिन्जावा बेखौहाय सानफ्रोमबो गले गले बहलायबाय थादोंमोन, नाथाय बियो गोग्लैयाखै। आरोबाव उल्था दाय खालामजानानै जेलाव जोबनानै दोनजादों। जेलनि दारगाया बेखौ मोजां मोननानै गुबुनफोरखौ जोथोन लाग्रा नायनो थाखाय सासे अभारसियार बायदि बेखौ खालामनानै दोनदों। बेनिफ्राय मोनसे समाव सिमांखौ बुंखांनो हानायनि बेहा मोनसे गोहो दंमोनखाय, इसोरनि आशीर्बाद दंमोनखाय बेखौ लानानै बियो राजानि सिगाङाव गसंनो मोनदों आरो गुथै मिसर हादोरनि बियो प्राइम मिनिस्टार जानो थाखाय सायख'जादों फाराव राजाजोंहाय। दा बेबायदिनो बियो मोनसे गोजौ अबस्थासिम सहैनो हादों। जाय बिदाफ्रा बेखौ सिथारनो थाखाय जुगुमदोंमोन, बे बिदाफ्रा बिनिसिम थांनानै जेब्लानाखि गुथै कानान हादराव आंखाल जादोंमोन, आंखालनि समाव मा होनदों, बिदाफोरा जसेफनावनो थांनानै माइ बायनो, गम बायनो गुग्रुबहैनांनो गोनां जादों। दा बेबायदिनो इसोरा सोमोनांथाव खामानि मावो। जाय मानसिफ्रा बिमा बिफाखौ मानिनानै सोलियो, बिसोरनि जिबनाव इसोरा गिदिरथार आशीर्बादखौ दोनो। बे इसोरनि समाय लाखानायखा। बेनिखायनो जोङो बिमा बिफाखौ मान होनो गोनांथार। जोंनि बिमा बिफाफोरा खस्थ' खालामनानै स्कुलाव गथ'फोरखौ लाङो। ओरैबायदि खस्थ', स्कुलाव नेबाय थाहैयो, गजासे नेनानै लाबोफिनो, खस्थ' खालामनानै गोजान गोजान दोनलाङो, दोनबोयो। फुंजानि सिखांनानै संनानै खावनानै जाहोयो। जोङो दहाय नुबाय बोसोन बिजाबनि 31 अध्याय 15-27 पदआव जोङो फरायनानै नुनो हाबाय। बिमाफ्रा बयबो गुबुनफोर सिखांनायनि सिगांनो सिखांनानै खामानि मावग्रा रुवाथि दाहोनाफोरखौ मा मावनांगौ खिथायो, फोरोङो आरो गावबो मावो। बेखौहाय जोंनि शास्त्रआ फोरमायदों। दा आङो मोनसे बाथ्राखौ बेवहाय बुंनो थाखाय सानदों। जोंनि फिसाफोरखौ जोङो एकदमबारे मा होननानै बुङो, स्कुलसिम गोबां सानफ्रोमबो खस्थ' लानानै, सान्दुं अखा खस्थ' लानानै दोनहैयो। बेनि गेजेराव खिन्थु सानडे स्कुलावहाय सोर साबसे बिमा बिफाया गथ'फोरखौ दोनबोयो? आंहा बे मोनसे सोंलु दङ। सोर साबसेया दोनबोयो? आङो मण्डलियाव सेक्रेटारि हिसाबै टार्म 2 जाबाय। लोगोसे आङो सानडे स्कुलबो फोरोङो। बोसोरबा 6 बोसोरसो जाबाय। फ्राय आङो बिमा बिफाफोरखौ सानडे स्कुलाव दोनबोनाय नुवा, खिन्थु स्कुलाव लाहले ओरैबायदि खस्थ' खालामनानै दोनलाङो। मा इसोरनि बोसोन सोलोंनांगौआ, इसोरनि बोसोन फोरोंनांगौआ एसेग्राब खम ना? एसेग्राब माने मा होननानै बुंनांगौ जाखो, संसारनियासो एसेबां देरसिन जोङो देखायबायना। आंहा बे मोनसे साननाय दङ।
जोङो संसारनिखौ होसोनायजों लोगोसे इसोरनिखौबो जोङो होसोथारनांगोन। मानो होनब्ला संसारावथ' जों थांनानै थानो थाखाय मावै दाङै साख्रि बाख्रि मावनानै ओंखाम जानानै जों थांनानै थायो। नाथाय बाइबेलावहाय जोङो मथियाव फरायोब्ला मोनसे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, मानसिया फिथाजोंल' थांनानै थाया, इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो रावजोंसो थांनानै थायो होनदों। बे जाहैबाय जोंनि बे देहाखौ होनाखै, जोंनि देहानि सिङाव इसोरनि जिउ थायो। बे जिउआ गोख्रों जानो थाखाय, जोंनि फोथायनाया गोख्रों जानो थाखाय जोङो इसोरनि रावखौ जोङो नांथारगौ। बे इसोरनि रावजोंसो जोङो जिबनाव फोथायनायाव जों गोख्रों जानो हायो। बेनिखायनो आङो खावलायनो गोसो जादों, जोंनि बिमा बिफाफ्रा एसेबां खस्थ' खालामनो हायोब्ला गिर्जायावबो खस्थ' खालामनानै गथ'फोरखौ दोनबो, गिर्जायावबो दोनबो। बेनिफ्राय गथ'फ्राथ' बेबायदि गिर्जायाव दल' जिरायनानै खोनासंबायबो थानो हाखाया, नंगौ। अब्लाबो जेसेबां हायो गथ'फोरखौ गावजों लोगोसे लाफानानै गिर्जायाव दोन, बे जोंनि मोनसे दायथ'। खोनासंनानै बिसोर बुजियाब्लाबो गिर्जा जे हाबनांगौ, बे सर'आ जानो नांगौ। आङो मोनसे जाथाय गोसोखांबावदों। उन्दै समावहाय गिर्जायावहाय चेन प्रेयार जादोंमोन, जिनज्रि आर'ज। बेनिफ्राय गिर्जाया मान्दोआव हाबदों, बिनिफ्राय गिर्जा सिङावहाय प्रार्थना जादों। आङो ओइदिनखालि गिर्जा हाबाखै, लामा लामा थाबायलाबायदों। गिर्जा गनानै आफाया लामायाव लोगो मोनबाय आंखौ, औवा सिफथिया दफं खनखाबाय, फ्रात ना फ्रात बुनानै आंखौ न'सिम लाबोदों। मानो गिर्जा हामाखै? बुवामोनब्लाथ' आङो हयथ' गिर्जा मिथिनो रोङिबो जानो हागौमोन। दा बेनिखायनो जोंनोहाय शास्त्रआवहाय ओरैबायदि लिरनाय दङ, नै बाइबेलाव जोंना गोबां बिमा बिफाफ्रा, आङो बुंनायसै, बाथ्राया सैथो नालाय बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा। गथ'आ महायबा दुस्थ' खालामखोमादों, सोरबा नुनानै फैनानै नोंथांनि गथ'आ बिदि बिदि खालामखोमादों, मिथियोना मिथिया होननानै सोंफैब्ला, हाट आंनि फिसाया बिदि नङा, मा गोदाव सोराव बानसावनाय खोथा बुंलाबायो होननानै बोराबमो। दङ गोबां बेबायदि बिमा बिफाफोर, नाथाय बिदि जानो नाङा। नोंथांनि गथ'आ महाय थांनानै नोंनि एबसेन्सआव मा खालामखोमादों नोंथाङाथ' नुजोबाखैना। अब्ला सोरनिबा खिथानायखौबो नोङो खोमा लानानै, नंगौ नामा आं एसे उदिस लानि र' होननानै नोङो मानो गथ'नाव फंसेबो सोङा? सोङोमोनब्ला हयथ' होद आफाया मिथिबायलै, आइया मिथिबायलै, गिनानै हयथ' बेयो गाज्रि सर'खौ नागारनोबो हागौमोन। बोसोन बिजाबनि 13 अध्याय 24 पद, 22 अध्याय 15 पद आङो फरायनि। बोसोन बिजाबनि 13 अध्याय 24 पद, बेवहाय ओरैबायदि लिरनाय दङ, प्रभार्ब्स 13:24। नोङो गावनि फिसाज्लाखौ गाज्रि मावनायाव साजाय होआब्ला बिखौ अननाय जानाय नङा, नोङो बिखौ अनोब्ला बिखौ फेंगोन होननानै शास्त्रआ जोंनो फोरोंदों। नोङो नोंनि गथ'खौ गाहाम जाजानो लुबैदोंब्ला, मोजां जाजानो लुबैदोंब्ला, गाज्रि खामानि मावनाय समाव बेखौ लावथिजों बुनानैब्लाबो फेंनांगौ। इंराजि बाइबेलाव एकदम स्रासिन जादों, नै आङो फरायनि। Proverbs 13 Proverbs 13:24. Nay, he who spares his rod hates his son. जायया गावनि लावथिखौ दलद दोनो बे गावनि फिसाखौ अना होनदों।
थारमाने दरखार जायोब्ला जों लावथिजोंबो बुनो नांगौ जोंनि फिसाफोरखौ। बे गोनां। अब्लासो जोंनि फिसाफोरखौ जोङो थिग लामाजों थाबायहोनो हागोन। लावथिजों फंनैसो बुनाया गथ'खौ सिथाबनाय नङाथ'। बाइबेला जोंखौ मा होनदों? नोङो बुवाब्ला, साजाय होआब्ला दाय मावनायावबो, अब्लासो नोङो नोंनि फिसाखौ थैनायनि लामायाव लांगासिनो दं होननानै बुंदों। बेनिखायनो जोङो बे बाथ्राखौ गोसोआव लानि, जोङो सिन्था खालामनानै नायनि। जोङो बे पदखौ फरायबावनि 22 अध्यायनि 15 पद। 22 अध्यायनि 15 पद। बेयाव ओरैबायदि लिरनाय दङ, गथ'फ्रा ओरैनोब्लाबो मुंबो मिथिया, आन्थाय मोजां साजाय होब्ला बेनो बिसोरखौ फोरोंगोन होननानै बुंदों। गथ'फ्रा मुंबो मिथियानो। नंगौ, उन्दै समाव गथ'फ्रा बुजिया सोमजिया खामानि मावखायो, दुस्थ'बो जाखायो, जाद्राया नङा। खिन्थु जोङो गथ'खौ मोजां जाजानो हास्थायनानै, जों बिमा बिफाफ्रा जिहेथु गिदिर जानायखाय, जोङो बुजिग्रा जानायखाय, जोङो मिथिग्रा जानायखाय, बे गथ'निफ्रायबो साबसिन बुजिग्रा जानायखाय बे गथ'खौ जोङो फेंनो नांगौ। बे दरखार। दा बेनिखायनो जोङो फिसाफोर जानायखाय लाइमोनफोरा बिसेसखि दिनैनि दिनावल' बिमाफोरखौ मान बावनायनि गेजेरजों मान होनाय जायो बे नङा। बेनिखायनो जोङो लागारबो जोंनि बिमा बिफाफोरनि बोसोनखौ मानिनानै जोङो जिउ खांनो नांगौ। बे जुगा गाज्रि जुग, जोङो मिथिगौ। गोबां मानसिफ्रा ड्राग्सजों फाग्ला जाबाय, गोबां मानसिफ्रा मबाइलजों फाग्ला जाबाय। लेखा फरा सोलोंनांगौ, गोसो होनानै फरायनो हाले। एडिक्सन जाबाय। ओरैबायदि सर' गोरा सर' जाबाय, दान्दिसे मबाइल मोनाब्ला थानो हाया। जानो लोंनो मोनाब्ला थानो हाया। जौ मोनलोङाब्ला, ड्राग्स मोनजायाब्ला, इन्जेक्सन थुनानै लानो मोनाब्ला थानो हाया। नैबेबायदि जाबाय। मोनसे बाथ्रा दङ, गाज्रि आखलखौ खेबखांनो थाखाय दान्दिसेल' सम नाङोनो। बेनिफ्राय बे गाज्रि आखलखौ नागारनो थाखाय जुग जुगब्लाबो हाया होनदों। बेनिखायनो एसे जाहांफुनायावनो जुदि जोङो नोजोर होनानै, चेक खालामनानै जोंनि फिसाफोरखौ जोङो थोंगोर लामाजों, गोथों लामाजों, गाहाम लामाजों जोङो दैदेननो हायोब्ला, जों बिमा बिफाफोरनि जिबनाव मोनसे रंजानाया फैगोन, गिदिर रंजानाया फैगोन। नोंथांमोननि गथ'फ्रा गोरों गोरा जागोन। इसोरनि समायखिरा लानाया बे ओरैनो फैमाल थांनाय नङा। बेनिखायनो सानडे स्कुलावहाय जोङो गथ'फोरखौ लाबोनांगौ। सानडे स्कुलनि बाइबेलनि मोजां मोजां सल'फोरनि गेजेरजों जोङो सोलोंनो हायो। बे बाइबेलनि सल'फोरा आङो सानडे स्कुलाव आरो न'आव उन्दुनायनि सिगां बिमा बिफानि खिथानायनि गेजेरजों रोंबोनाय। जोंनि सानडे स्कुल मास्टारफोरखौबो आं खावलायनो गोसो जादों। आङो लाइमोनफोरजों बिराद सोमोन्दो दं, बेनिखायनो आङो खावलायनो गोसो जादों। सानडे स्कुल फोरोंगिरिफ्राबो गोसो होनानै बाइबेलाव फरायनांगौ, नागिरनांगौ आरो गथ'फोरनो बिसोरो फोरोंनांगौ। बे दरखार। सोरबा सासेनि जिबननि जारिमिननि गेजेरजों जोंनियावबो माबा मोनसे सोलायनाया फैगोन। बाइबेलाव गोबां बेबायदिनो एगजामपोलफोर दङ। सामसननि सल'खौ जोङो मिथिगौ। इसोरा जन्मनि सिगांनो प्रफेसिनि गेजेरजों सामसनखौहाय सायख'दों। जोनोम जादों, बिनि खानायखौ गोलावै दोननो थाखाय थिनदों। बियो बिराद बोलोग्रा, सक्तिमानमोन बियो। नाथाय बिमा बिफानि बोसोनखौ बियो खोनासङाखिसै। इसोरा बिमा बिफानि गेजेरजों बोसोन होदोंमोन। नोङो इसोरखौ मिथियै आइजोफोरखौ लाबोनानै हाबा दाखालामफै होनदोंमोन। जायखौ दाखालाम होनदों बियो बेखौनो खालामो।
जायनि थाखाय बियो इसोरजों आशीर्बाद होजानायमोनब्लाबो जोनोमनि सिगांनो सायख'जानायमोनब्लाबो बिनि जिबनाव सैनांनाय दाहा खस्थ' आरो थैनांनाया खम बैसोआवनो फैदोंमोन। बेनिखायनो बाइबेलाव बुंनाया बे ओरैनो नङा। रायजोफ्रा सोरबा बिमा बिफाखौ बुग्रा मानसिखौ बुथारनाबो जानो हागौ, किन्तु बिनि सायाव इसोरा खिथेरखौ होखारगोन। बेनिखायनो बाइबेलनि बाथ्राया सैथो, आरो बे सैथो बाथ्राखौ जोङो मानिनानै जों फिसाफ्रा जोंनि बिमा बिफाफोरखौ बोसोन मानिनायनि गेजेरजों जोङो मान होनो नांगौ। बेनिखायनो दिनैनि बे इसोरनि रावनि जुगिदै आङो जोंनि लाइमोनफोरखौ, उन्दै गथ'फोरखौ, जोहोलाव सिख्लाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गोसो जादों। जोंनि बिमा बिफानि बुंनाय बाथ्राखौ जोङो लागारबो जोङो मानिथारनांगौ। बेयो इसोरनि हुकुम, इसोरनि हुकुम। बेनिखायनो हुकुम हिसाबै जोङो बेखौ फालिखाथारनांगौ। आङो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नो गोसो जाबाय। इसोरा जों बयखौबो गिदिरथार बोर खालामथों। हामबायसै।